Bubarni bisingtoi sini tofa muthang jakthum bubagra Bangni bisingtoi sini tofa manchiko Bangni bisingtoi sini tofa mansinai bubagra ayo lokthum bubagra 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 ke jotono malai balai hambai আপনি আপনি বুড়ি রখনি নাই আং সামারি মুসল পাতাল নং যে টাকা দালাল নিই নাই abun duni mala no phaidi nong ni mang phaidi nai lang ni no phaidi full bumis ringa mala bumis भारत चौधरी विलेज कमिटी नि बिसिङाव क्लाइजाक सासिया कामिओ इंयाखाबा सासिया हातिओ तिप्रामता TWF ताइ YTF बाय कथालाइजाक कासिया पान्दा अरो संजाजाका तिनिओ पान्दानि बिसिङतै 30 फैमिली अर्थात 30 परिवारनि 130 भुटार तिप्रामतानि थांसानि हिमनाय मंगो हिमनानि बागै बुबाग्रानि फाननताबो राग्रिनानि बागै ग्रेटार तिप्रालेन्ड दाक्ति दाक्तिखाय तुलायनानि बागै बरक तिनि चिनि तिप्रामताव जइन खालायखा आं बेलायखाना बंनो हामबाय मारो तिनि चिनो पान्दाव फायमानजाखा चिनि तिप्रामतानि इंयाखाबा चिनि MLA विश्वकेतु देबबर्मा ताइ TWF नि वर्किंग प्रेसिडेंट स्वप्ना देबबर्मा चिनि सिबाई जला चिनि जुनाल कमिटी नि चेयरमैन इंयाखाबा आमतली गुलाघाटी नि MDC उमाशंकर देबबर्मा शिवांजलि देबबर्मा ताइ चिनि नुपुर देबबर्मा सलमन देबबर्मा जत लिडार तिनि और फायमानजाखा जों साइमानो चिनि मो सिमना आमचायो गोबां मा सिनि बिसिङाव केबेंहाय दंफानो दिनै तरक तरक जे लामा कररिव एक जरा कासेयाव तलांमानि बरक दाल बिदालनि तिनि BJP नि न गोबां तिनर फाइनेरक IPF ति तै CPM नि बंनि तमुं सामुं दफानि बागै यक्सा दफा यक्सरानि बागै ताताल कक सामुआनि बागै बरनो साजागलियाङै न तिनि बरक तिनि बुबाग्रानि याक्ते बक्रा खायना बागै तिनि तिप्रामता बरक फायखा 30 फैमिली 130 भोटार्स अमाहायके थिनांगौ ताइ ओ मासनि बिसिङाव सुरमा विधानसभा केन्द्रनि भोट पाइमानि संमारि पाइमानि परेन सिनि सिमना विधानसभा केन्द्र बिराट একটা जयनिं प्रग्राम मंगनाय आबो जे समस्त बरन थगगै ताताल कक सहितलांनाय रगबरतै से बेखाय फायनानै दिनै बसंबाय आसुगलायखा अमाहाय खलायै आगामी 3-4 मास नि बिसिङाव पाहाड़ अंचलनि जारा TPF BJP नि रगबरगो साफुङै चिन दल फायनाय CPM नि जारा बंनि लगी तंनाय रगबरग फायफैनाय ता अन्यनो दलनिबो फायनाय सुदु बरक सिमिया ताबो गोबां मानसिनि हिन्दुस्तानी ताकु जारा बागान न बस्तियाव तंनाय बरक फायनाय तिनरो दुंनुखना 5 परिवार हिन्दुस्तानी बरक बेलाय खुशी सुरमाव हिन्दुस्तानी खरकसे केनेडियेट दिरमान बागै हामबाय।